नै दा जों हादानपारानिफ्राय देबोरगाव एबा हादानपारानिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटि फारसे एन्ट्रेन्स एग्जाम लिरनो थांगासिनो दङ। आंना आरो नैबे आदाना दिनै एग्जाम दङ। एग्जाम लिरनो थांनायजों लोगोसे नोंथांमोननो आं दिनै भिडिअ बानायनानै देखायनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। 이거 산드나? 산다? 이거 산드가 नै दा जों बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनफैबाय। नोंथांमोननो आं एग्जाम बायखांनायनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ एसेबाबो देखायगोन। जोंना दा एग्जामा जोब्बाय। आं नोंथांमोननो बे समायना रमायना बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ एसेबाबो देखायनो होननानै आंनि भिडिअजों सानदों आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटि दा जों हादानपारा फारसे थांफिननोसै।
नोंथांमोना